खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। कर'ना महामारिया जोंनि हादोरसायाव बारानिफ्राय बारा जादों। सानफ्रोमबो कभिड-19 पजिटिभ मोननायनि सुबुंनि अनजिमाया बारानिफ्राय बारा जादों। बे समावबो बिटिसिनि बिसायख'थिया नाथाय दुंहाव थासारि लादों। मानो होनोब्ला गावबागाव बिजाथिफ्रा गावसोरखौनो देरहानो थाखाय बायदि रोखोम कौशल बाहायनायखौ नुनो मोन्दों आरो फोसावदिंनाय राहानि थाखायबो बिथांमोना गामि गामि हाबनानै सुबुंफोरखौ लोगो हमनाय एबा बायदि बायदि हाबाफारि लानाय नुनो मोन्दों। BPFनि बिजाथि रिपेन दैमारि एबा भैरबकुन्द समष्टिनि बिजाथि रिपेन दैमारिनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बिथाङा BPF हान्जानि सासे गोख्रों बिजाथि। बिथाङा भैरबकुन्द समष्टिनि सासे गोख्रों बिजाथि। बलिउडनि फावखुंगुरफोरखौ लानानै लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरनि देहासिमबो कर'ना भाइरासनि साग्लोबनाया जानो हादों। बावैसो जोङो बलिउडनि फावखुंगुर अमिताभ बच्चन आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननाय खौरां मोन्दोंमोन। बेबायदिनो जोंनि हादोरसानि दैदेनगिरि एबा राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि देहायावबो कभिड-19 पजिटिभखौ मोननाय जादों। बेबायदिनो BPF दोलोनि बिजाथि रिपेन दैमारिनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बे समनि थुख्रा रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउस 24खौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।